हेल' लोगोफोर नै दिनै जोङो मैना फुख्रियाव फैदो आरोना दायो जोङो गेट बारबोबाय थ' नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थालायदो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना नायदो आरोना गेट बारबोबाय जोङो बेटारिजों फैदो आरोना नै लोगोफोराबो थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम देखायलांबाय थानोसै ओमफ्राय गाखोनो हायो ना हाया नायलांसै आरोना सायाव सिरियाव गाखोलांसै दायो थांबाय दों जों नै थांबाय दोङो थाबाय थांबाय दोङो आरोना गेट बारबोबाय जोङो गेट बारनाय खुसि देखायबाय थायासै दे आङो ओइनो थाबाय थांबाय दोङो आरोना दा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नै लोगोफोर मोनां अबस्था थाबायनो हालालै इयावनो मेंखाजोब्बाय मा सिरि थाबायबावगोनब्रा नै लोगोफोरा हाथारलानो हालानो इसोरो नै सेन्देल खुलाय लांबायनो इखिनावनो हालाबा आरो मा सिरि थाबायलांबावगोन है थाबाय थाब मालाय जरा जरा फैसोदोलाय बाइकदो बाइक स्कुटिदो स्कुटि जोंनियालाय माथो रावबोआनो गैजा रोङा माथो मालायसो फायसो मालाय बाइक लांजायो ससेयालासि जोंनिया बेटारिसोना गेग्रेब ग्रेब बहा लांजालाबायनो हालालै लोगोफोर थाबायनो ससेखौनो हालाबा आरो मा सिरि गाखोहैबावगोन मेंगुजोब्बाय हाला नै आरो दंबावोसो नै गोजौयैनो गरम नै लोगोफोर मालाय खुलुम फैजोब्बाय जोंनिया दासो थांबाय दोङो ओइ ससेयावनो बिराद माबालै थाब मोनहैयो आरोना जोंनिया चार्जिं बेटारि गारिया गोजानावनो दोनबोनाय जादों फायसोबाय मालाय जोंनिया दासो थांबाय दङ मेंखाजोब्बाय इयावनो गारिफोरखौनो इयावनो गालाङो आरोना नै गाइसमोन मोनबाय आरो सिरि गाखोना थांबावनांगौ गाहायाव मोनबाय आरोना जों इफोराव मायबा मायबि साथि बुन्थि बायजायो जों आरो लाना फैखादो नै नै खर' खाग्रा लानाय जों बायदो नैनिफ्राय खर' खाग्रा दसे थाथ'बायलै गाहायाव नै इखौ बायबाय दसे साथिफोरखौ जोङो न'निफ्रायनो लाबोखादो आरोना बायनानै दे खाबथाना लाखादो खाबथादोलै माइ गायना गोसोम जाजोबनाय दे लोगोफोर नायनो बाना भिडिअफोरखौ ओइ थांसोबाय मालाय फायसोदोयनो जों गाहायाव दसे मेंगाथ'बाय दा गाखोनोसै ओइनो मानसिफोरा गाखोनो थांसोदोबो फायसोदो बांसिनानो फैबाय मालाय नै मालाय पुथलाया मोसासोदो लेंहरगासिनो मानसि लिंहरलायो गेट मोनबायलै नै गाइस गाखोनोसै गोजौआव गोजौआव गाखोहैबाय दोङो मेंखाबाय आंखो हाला सोरबा खिपिजोबना होबायलै इसोरनि गेजेरखिनो हाबबोथारदां सोरबा खिपिजोबना होबाय गाइस मालायफोरा फैजोब्बाय जोंनिया दासो रावबो थांनायानो गैला फैनायसो गोजासो लोगोफोर हालालै थाबायनो मेंजोब्बाय मा जाबावगोन दा बारसो फैजोब्बाय भगबान आं लासो थांबा बाराद्राय हाद्रायोमोन आं खारसैलै आं खारनायलाय हाला आं दाउखोनोनो हाया मोनजोब्बाय आयदालै मेंगुजोब्बाय मालाय ओंखायनोथ' बाराद्राय मेङोला खै थाबायबा फैया मेंबाय खिथु गेगां जालायनाय उनखि थाबायनाया मालाय फैजोब्बायसो सिरि मोनबायलै गाइस दामानो मानसिखा सिरि मोनबाय र' लोगोफोर मालाय बुब्रायाबो लाफालायदो न'खै फट' लासोदो मालाय गाखोलांबाय थाबाय तामान मानसिलै मार मानसि
खाथियाव फै jangan pislali. Nih logo bersih manse. Angga kan ekor lawe tanah ada halat deh logo ber. Angga, kak kan ekor lawe tanah halat deh. Mar min by video. Hangren saya logo ber. Nih, mar guzu. Nih kita by jengga iki. Kak kan ekor lawe tanah halat. Halat. Nih limun hang by guys. Ini kowe ya. Menang baik. Kowe ko to mar giang. Ini kina baik strade. Kini mau bosta jana dong ni logoफोर. भगवान. Ki hobo. Ni नायलाय. नै ससेयाव मोनसिगोन आरो. दोंमोन बायलांदो. आगला अखा हाबाय थानायाव. इले आं गथ'फोरखौ गिसोगारो. नहय नै बोरै बायदो हे. गिथावथाव. मोनबायहाय सोरलायलै. मोनबाय सेन्टेन नै आरो बोरै ओंखारलायगोन दायो ससेया नै मालाय मोसासोदोखि बम्बलिनि खोपैसा मा taman लोगोफोर मोनफैबाय जों गाहायाव ओरैनोलै फटा लानाया खुलुमना थांसै दा जोङो बाय आइथिं मोसागासिनो ini mundira ini malah ating sulayna bini longpeng nay खुलुमसै लोगोफोर ini बाथौ दोङो नै गाइस मोनो खुलुमहैसै फटाखौ लामायावनो बोखादो जोंनिया नायलांबाय थादो दे लोगोफोर जेखिनि हागो देखायलांबाय थानोसै लोमजोब्बाय गोसो जाजोब्बाय लोगोफोर जेखिनि हागो देखायलांबाय थानोसै दे नायलांबाय थादो देखायजोबनो हायाबो जानानै ना पाहारिया बुस्थु नालाय पाहारिया नालाय ओंखायनो नियो बाथौ खुलुमखांबाय लोगोफोर जा बाथौ बोराइ बाथौखौ खुलुमखांबाय दा नैयाव खुलुमखांबाय लोगोफोर नै जों बेयावबो नै गाहायाव नै खिन फैदो जों मान रायलाबायनो Enggak. आगं जंसामरे भुवास्वाम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षयमामृतात् ओम स्वा भुवा भुवां सा जंघावान् ओम नमः शिवाय ओम हेलौ लोगोफोर लगायखांबाय जोङो नै दिरुंखौनो खानो बावगारदो माताजिनिखौ ना प्लास्टिक लानाय आं खाग्रोनि माताजिनि दिरुंखौनो खानो बावगारदो खानि र' लोगोफोर दासो खानायदो खुलुमखांजोबना रायलायलांबाय नामा बेनो खाफालावसो जादों ना खानाया जादों
เป็นกันหนูไข่เข้าอ่ะตัดเข้าไปหายสิแกท่าในกันเข้าไปนั่นน่ะสิบายบายทางนั้นสิก้าหายกฮะตุ้ยกูรู้สึกไปไหนวะแล้วเราก็ทางนั้นสิเด้อหนูเอาคุณลมขังจุดนะพี่ไปซึ่งเด้อหนูทางสิเด้พี่เดี๋ยวเราไปเดี๋ยว Tía, ven, te voy a ir con una vez más.